पर्बतजरायाव सोलिबाय थानाय आसाम 8 जननि 15 बोसोर सिंनि जोलुर बादायलायनाया थांनाय सानखालि फाइनाल जाना थांबाय। नंगौ कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव पर्बतजरा जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि आफादगिरि अंकुर ब्रह्म आरो नेहाथारि त्रिबेन सांमा आरो सोद्रोमाफोरनि बानजायनायाव आसाम 8 जननि 15 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाया जानानै थांबाय। आरो बे बादायलायनाया गसाइगाव हाथरखि एफसी आरो कक्राझार बड'लेण्ड एफसीनि गेजेराव जोबथा फाइनाल जानानै थांबाय। बे जोबथा गेलेनायाव कक्राझार बड'लेण्ड एफसीआ गरथाम आरो गसाइगाव हाथरखि एफसीआ गरनै सोनो हायो आरो कक्राझार बड'लेण्ड एफसीआ गसाइगाव हाथरखि एफसीखौ फेजेननानै चेम्पियन बान्थाखौ देरहानो हायो। बे जोलुर बादायलायनायाव सानजा कक्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे डक्टर सांग्रां ब्रह्म बारग' एमएलए बनेन्द्र कुमार मोसाहारि बिथांमोना बाहागो लाफैयो। आसामाव गुबुन गुबुन जनाव आसाम फुटबल एसोसिएशननिफ्राय इउथ लीग खेलाया जागासिनो दङ। जोंनि बे बासबारियाव 8 जननि जे खेला बे खेलाया जादोंमोन आन्डार 15नि। दिनै बेयो जोबथा गेलेनाय कक्राझार भार्सेस गसाइगावनि गेजेराव बादायलायनाया दायो जागासिनो दङ। जेरैबायदि आसामाव आथिखालाव फुटबलखौ जेरैबायदि गोसो होदों आसाम सरकारा आरो जोंनि बड'लेण्डआव मोनसे फुटबलनि मोनसे थासारि दं। बेनिखायनो बिटिआर सरकारनिफ्रायबो दिनै फुटबलखौ लानानै गोबां रोखोमनि हाबाफारि रनसायदों। कक्राझाराव हौवासाफोरनि थाखाय फुटबल एकाडेमि आरो बाक्सायाव हिन्जावसाफोरनि थाखाय फुटबल एकाडेमि बिटिआर सरकारनिफ्राय खालामनाय जागोन। आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी जन आब्राहामनि जि टीम बे टीमजों बिसोरखौ कचिं होनाय बायदिसिना हाबाफारि बेबायदि थिक खालामनाय जादों जाहाथे गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो हायो। दा बेबायदि हाबाफारिया जोंनि बिटिआर ओनसोलाव सोलिगासिनो दङ। नोंथांमोना नुदों जे जोंनि बेवहाय कक्राझाराव एबा बिटिआरआव दुरान्ड काप खेलाया थांनाय बोसोरनिफ्राय जादों आरो बेबायदिनो सुब्रत काप बेबायदिनो गोबां नेशनेल लेभेलनि फुटबलनि जे कम्पिटिसन बेफोर खेलाफ्रा जागासिनो दङ। दिनै आसाम फुटबल फेडारेसननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो फुटबलखौ गोदानै आसामाव आरोबाव माने बांसिननिख्रुइ बांसिन माने मुंदांखा खालामनो थाखाय गोबां बायदिसिना हाबाफारि लादों। दा जों नुनो मोनो जे जोंनि बर' मानसिफ्रा गोबां माने नामी दामि फुटबल क्लाबाव आसामजों लोगोसे बाहेरानि फुटबल क्लाबफ्रावबो गेलेनानै दङ आरो बेबायदिनो नेशनेल केप्टेन बायदिसिना जानानैबो दङ। दा बेनिखायनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव फुटबलनि मोनसे आबहावाया जोंना खना खनला गामि गामि जेरावबो दं। जोंहा गेजेर समाव अर्गानाइजारफोरनि जोंहा एसे आंखाल जादोंमोन। दा बेखौ ओंखायनो गोसो होफिनदों जाहाथे जोंनि माने स्पर्ट्स अर्गानाइजारफोर ओंखारो फुटबलनि अर्गानाइजारफोर ओंखारो जाहाथे जोङो जायफोर जोंनि गामिनि रोंगौथि गोनां गेलेगिरिफोर दङ बिथांमोननो जाहाथे जों मोनसे प्लेटफर्म होनो हायो बिथांमोननो मोनसे जों खाबु होनो हायो। दा बे नोजोरजों बयखौबो खामानि मावनो थाखाय सरकारनिफ्राय खावलायनाय जादों। दा जोबोद मोनसे मोजां जे गेलेनाय बे गेलेनायखौ जों नुनो मोन्दों। मिजिंथिदों जे जोंनि बर' मानसि एबा जोंनि बिटिआर हालामाव फुटबला मोनसे मुंख'जाथाव मोनसे गेम जागोन आरो जों बोरै हायो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय जाहाथे नेशनेल माने गेलेनायाव बाहागो लानो खाबु मोनो बेखिनि नाजानायाबो जोंनिफ्राय थागोन। बेयो जोंनि 8 जन बेखौ 8 जन होनो। आसामाव गासै 8था जन दङ बेनि बिथोराव जोंहा 8 जनाव गोलैदों आरोखि। आङो 8 जननि प्रेसिडेन्ट हिसाबै आरो आसाम फुटबलनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ फोरमायनो सानो बे जनाव जे डिएसएफोरनि 8था डिएसएआ बाहाय जइन लादों बे इन्सट्राक्सना फैदों इण्डियान फुटबल फेडारेसननिफ्राय आसामनिफ्राय नङा नेसनेलनिनो बे मोनसे खेला आरोखि। बेखौ आसाम फुटबल थ्र' जोंनि जनाव हरदों आरोखि। दा बे हिसाबै मोनसे भिजन दङ इण्डियान फुटबला मिशन 47 होननाय मोनसे भिजन लादों इण्डियान फुटबला।
25 बोसोरिया मोनसे प्लेनिं आरोखि बियो इन्डियान फुटबलनि 25 बोसोरनि बिथोराव जोंनि फुटबला जे बिराद गाहायाव गोग्लैसोनानै दङ इन्डियान फुटबला बेखौ दावखोहोनो थाखाय जोङो एज केटेगरियाव थांनाय बोसोरनिफ्राय इन्डियान फुटबला जोंखौहाय सामलायनो जोंखौ हरदों आरोखि आन्डार 13 आन्डार 15 एन्ड आन्डार 17 दा बेनो जाहैबाय उन्दैफोरनिफ्राय नोङो फुटबलखौ फोरोङाबा देरखानाय मानसिखौ फोरोंनानै जेबो लाब जाया आरोखि ओंखायनो उन्दैफोरनिफ्राय एज केटेगरिनिफ्राय 13 बोसोरनिफ्राय आरम्भ खालामनानै 15 बोसोर आरो 17 बोसोर बेखौहाय गुरुत्व होनानै बेखौहाय जाहाथे फुटबला माने गोजौ फारसे दावखोलांनो हायो आरोखि गथ'फ्रा मोनसे इनकारेज मोनो गेलेनायनिबो बेयो मोनसे भिजन हिसाबै इन्डियान फुटबला लादों दा जोङो थांनाय बोसोरबो सामलायजेनदों एबारावहाय सेकेन्ड टाइम थाखाय जों सामलायबाय आन्डार 15खौहाय प्रभजरा डिएससिआ बेखौ सामलायदों जोङो बाख्नायनांगोन बिथांमोनखौहाय बिराद गाजा गोमजायै बिथांमोना सामलायदों दा बेनो जाहैबाय जोंहा खुनु अलिम्पिकआव दाबो गेलेनो मोननाय स्कप जों मोनफेराखै इन्डियान फुटबला वर्ल्ड कापआवबो जों गेलेनो थाखाय दाबो चान्स मोनाखै 25 बोसोरनि बिथोराव जेरैखियाबो इन्डियान फुटबलखौ गोजौआव लांनानै बे अलिम्पिक क्वालिफाइड आरो वर्ल्ड काप क्वालिफाइडआव लांनांगौ मेन थांखिया बेनो आरोखि इन्डियान फुटबलनि थांखिखौ जों जाफुंनो थाखाय जना आसाम फुटबलनि आन्डाराव जों बेखौ दा फाथिगासिनो दं आरोखि आसा खालामो निश्चय नोंथांमोनाबो नुबाय खेलाया खुब मोजाङै जाबाय थादों बिराद मोजां मोजां गथ' ओंखारबोबाय थादों दा थांनाय बोसोरनिफ्राय आरम्भ खालामनानै बेनोल' मोनसे डिएससिफ्रा लिग होनांगौ आन्डार 13निबो लिग होनांगौ गावबागाव डिएससिआव आन्डार 15निबो होनांगौ आन्डार 17 होनांगौ बेखौ नाथाय रावबो होनो हाथ'वाखै क'क्राझार डिएससिनि बादै अल आसामावनो दासिमबो बे एज केटेगरिनि लिगखौ दाबो होनो हायाखै नाथाय जोंनि क'क्राझार डिएससिआ अलरेडि बेखौ होनानै फोजोबखांबाय आरोखि आसा खालामो बयबो होगोन आरो जोंनि फुटबला गोजौ फारसे दावखोलांगोन आरोखि दिनैनि बे फाइनाल गेलेनाया जाय चेम्पियन जागोन बे मोननै दलनि बिथोराव गसाइगाव डिएससि आरो क'क्राझार डिएससिनि गेजेराव चेम्पियन जानाय दला इन्टार जन गेलेगोन आसामाव 8था टिम ओंखारगोन 8था जन दं नालाय 8था टिमानो डाइरेक्ट क्वार्टाराव बिसोर गेलेहैगोन आरोखि बेखौहाय फाथिनायनि मोननै जायगाया लानायनि मोनसे लाहार फाहार जाबाय थादों दुलियाजान आरो डिब्रुगड़आ एसे बुंबाय थादों बेवहाय जाहैनो हागौ आरो बेवहाय जाय गेलेगोन चेम्पियन जागोन बेयो नेसनेल लेभेलाव बेयो गेलेहैगोन जाय चेम्पियन जायो गासिबो खिन्थु क्लाबानो थाखा फैसा बहन खालामनांगोन बे आरोखि आंनि खावलायनाय उन्दै लाइमोनफ्रा जे रोखोम जों दा प्रभजरा डिएससिआव सामलायफैदों बे बासबारि होननाय मोनसे जायगा हमना ला नोङो बे मोनसे गोदोसोनाय जायगा आरोखि बेवहाय बे फुटबलखौ लाबोनाय लोगो लोगो बेवहाय मोनसे उत्साह गथ'फ्रा मोनबाय आरोखि खेलाखौ नुबाय दाख्लैबो नुबाय थादों दिनैसो नुबाय थादों आरोखि माबादि गेलेदों माबादि सिस्टेम दङ नियम दङ नियमखौनो जोंनि मानसिफ्रा मिथिया बे सिआरएस सिस्टेमाव जायो सिआरएसआ नेसनेल सिस्टेमनि मोनसे रेजिस्ट्रेसन आरोखि बेखौ जेब्ला डेटआ एक्सपायार जायो बेखौ रिनिउ खालामनांगौ सिआरएस सिस्टेमाव जायो बिनि उनाव आरो सिएमएस दंबावो आरोखि बेबायदि मोनसे सिस्टेमनि गेजेरजों बे खेलाया जायो आं आसा खालामो बे खेलानि गेजेरजों बे ओनसोलनि गथ'फ्रा मोनसे माने मा होनो बिदिखौहाय मोनसे माने बिसोरो गावसोरखौनो गाव मोनसे गेलेनायनि जे मोनसे खराग बेखौ होनाय बिथांमोना निस्सय मोनगोन आरो सोलोंगोन बिथांमोना बे जायगानि गथ'फ्रा आरो भबिष्यतआव निस्सय बे ओनसोलनिफ्रायबो मोजां फुटबल ओंखारगोन आंहा आसा दङ आरोखि आरो सारा आसामखौथ' बुंनांगोन सारा आसामावनो बे खेला जागासिनो दङ हिसाबै मोजां प्लेयारा दा बे आन्डार 13, 15 आरो 17निफ्राय ओंखारबोगासिनो दं आरोखि दा आरो गोबां एकाडेमियाव बेनिफ्रायनो गेलेनानै नेसनेल लेभेलनि गिदिर क्लाब आरोखि जेनेबा आइएसएल गेलेयो माबा आइ लिग गेलेयो बिथांमोना दा जोंनि जायगा बिसोर ट्रायल केम्प सेलेक्सन लाफैयो बेवहाय गोबां गथ'फ्रानो दा मोनहैबाय आरोखि क'क्राझारनिफ्रायथ' मोनहैबायानो नोंथांमोननि बे प्रभजननिफ्रायबो निस्सय सानसेब्लाबो मोनहैगोन आरोखि हयथ' मोननायबो दं खोमा आं मिथिबा मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन
नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहेबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030092706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।